गोजोननाय थाबाय दैलि खौरांनिसिम थारमाने जोंहा अन्थाइबिल आरो जोंनि उदालगुरि बे गामि दरनैनि मोनसे फोसावदिं मेल खालामफैदों जोंनि BPF हान्जानिफ्राय दा बेवहाय जोंहा आगोलाव माखासे थाबथालांदों इउपिपिएल पार्टिनिफ्राय दा बिथांमोनहा दिनै बाहाय जोंनि BPF दोलोआव जइन जाथारगोन होननानै दिनै लिस्ट होफैदों दाखालिनिफ्रायनो खालामदों ओमफ्राय दिनै लिस्टआ जानाय लोगो लोगो माने जोंहाथ' प्रग्राम सेट दंखायो नालाय BPF दोलो हिसाबै दिनै जों लागोआव दरनैखौ खालामगोन दा बेबायदि हिसाबै दिनै खालामफैदों बे जोंनि स्पक्स पार्सन आरो प्राइमारि लेभेलनिफ्राय बे प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सारमोन आरो वमेन्सनिफ्राय बेखिनि आरोखि 5 बोसोर थांनाय गभर्नमेन्ट इउपिपिएलनि सरकारावथ' जोंनि गामियाव बाला मोनसे बा अन्थाइ थरसे गोलैफेराखै दंनाया दंमोन जोंनि गामि दरनैनि गेजेराव इउपिपिएल पार्टिनि खिन्थु बिथांमोना अन्थाइ थरसे बाला गरसे बा मोनसे गारफैनो हायाखै बिथांमोना माने बुंनो थाङोबा खोथायाव बिराद स्लिम खिन्थु खामानियाव मोनसेबो गैया बिसोर गावबागाव पकेटाव हाबनायखौल' नायो बिसोरनि लिडारफ्रा खुनु गावसोरजों थांफानाय थाफानाय बा बै गामिया जेन'बा इउपिपिएल पार्टिना एथ' दङ बाहाय जेन'बा माबा मोनसे डेभेलपमेन्ट होनांगौ लामा सामा कालभार जेबो गैया आं बेखौ नुनो मोनाखै जों बयबो नुनो मोनाखै आरोखि ओरैनो दिनै जोंनि अन्थाइबिल आरो उदालगुरिनिफ्राय अन्थाइबिलनिफ्राय बांसिन बेवहाय 30-40 न'खरसोआ फैनाय जाबाय आरो माखासे दंबावो बिसोर एसे गोनो गोथो जानानै दं आरोखि ओमफ्राय बिसोरखौ एसे लाखिग्रा दङ माखासे कयेकजन इउपिपिएल लिडार दङथ' सिङाव बिसोरनो लाखिदों जों बेखौ दहाय खबर मोनदों मैयासिमाव थिगमोन खिन्थु दहाय जानो गोनां बा जेन'बा लिस्ट होनो गोनां बेवहाय माखासे लाखिदों होननानै जोंनाव खबर फैदों आरोखि बेखिनियानोसै BPFआथ' बाहाय 100 खोथाथाय खोथा 100आव 90% सोआ देरहाखागोन आरोखि